खुलुमबाय गिबियावनो गोनांथारखौ बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों दिनै आगष्टनि 10 तारिखनि मोनाबिलि समनि माखासे स्किमफोरनि बागै गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नोंथांमोना दिनै रेशन कार्डनि जोहै दालि सिनिखौ 100 थाखा फैसा होनना नोंथांमोना बायनानै मोननो हाबाय नङा होमबा दा बेखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय फ्रियाव मोननो हागोन दा बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा जोंनि नैबे आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम बेफोरनि बागैनो आपडेट खोन्थाहरनाय जादों जेरै नोंथांमोना दिनै दालि सिनिखौ 100 थाखा फैसा होननानै मोननो हाबाय दा बिनिफ्राय संख्रिखौ नोंथांमोना माब्लानिफ्राय मोननो हागोन दा बिनि बागैबो बिथाङा आपडेटखौ खोन्थाहरनाय जादों दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम रादायखौबो होनाय जादोंमोन जे नोंथांमोननिसिम नैबे जानाय थावखौबो 1 लिटार करि होगोन होननानै दा बेखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो दालि सिनि संख्रि जानाय थाव बे गासैखौबो नोंथांमोना माब्लानिफ्राय फ्रियाव मोननो हागोन दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जोंनि नैबे चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा नोंथांमोननिसिम नैबे अरुणोदय स्किमनि बागैबो माखासे आपडेटखौ खोन्थाहरनाय जादों जे नैबे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ न'खरसेयाव बिहामजो बिखुनजो दङबा सानैबो बिथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोन दा बिनि थाखाय जोङो खाबुखौ होनाय जागोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होदों नङा होमबा दा बिनि बागैबो बिथाङा माखासे आपडेटखौ खोन्थाहरनाय जादों आरो बेनिफ्राय जोङो दायो खौरां बिजोङावबो बेखौ नुनो मोननाय जादों अरुणोदय स्किमनि मुङाव एसे दावराव जानायखौ दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो नैबे निजुत बाबु आसनि निजुत मोइना स्किम दा बेफोर स्किमनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों गोबांनो नोंथांमोना आंनिसिम सोंहरगासिनो दङ सोरबादिया एप्लाइ खालामनो हागोन जोङो 5th सेमिस्टाराव दङ बायदि बायदि होननानै नोंथांमोना गोबांनो कुइसन खालामहरगासिनो दङ दा बिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जोंहा जिबन प्रेरना स्किमाबो जोंहा रिलन्च जानो थांगासिनो दङ मानो होनोबा जोंहा नै अरुणोदय स्किमाबो जोंहा रिलन्च जाबाय दा बेनिफ्राय निजुत बाबु आसनि निजुत मोइना स्किमाबो जोंहा रिलन्च जाबाय जोंहा फर्मखौ होबाय आरो थांनाय आगष्टनि 6 तारिखनिफ्राय दा बिनिफ्राय दिनै रेशन कार्डजों दालि सिनिखौबो नोंथांमोना मोननो हाबाय दा बिनिफ्राय जोंहा आरोबाव दायो माया रिलन्च जानांगौ दङ नैबे जिबन प्रेरना स्किमा दा बे जिबन प्रेरना स्किमा माब्लानिफ्राय रिलन्च जागोननो बे जाहैबाय सेप्तेम्बर मासनिफ्राय दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो गोदान एप्लाइनि बागै नैबे रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों गोबां नोंथांमोना बेखौ सोंहरगासिनो गोदान एप्लाइनि बागैबो दा बिनि बागैबो नोंथांमोननिसिम माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेजों लोगोसेनो जोंनि नैबे बिटिसिनि सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जा 15,000 नोंथांमोना फैसा सिगाङाव मोननो हादोंमोन दा नोंथांमोना बेखौ मोननो हागोन हाला आं बिनि बागैबो खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा गोबां सेल्फ हेल्प ग्रुपफोर जोंहा दंबावो जाय बिटिसि सरकारनिफ्राय 15,000 फैसाखौ बिथांमोना मोननो हानाय जायाखै दा बिनि बागैबो माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना माखासे स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोनजोबनो हायो दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना अननानै चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों नोंथांमोना मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नैबे रेशन कार्डनि जै जा नोंथांमोना दिनै दालि सिनिखौ 100 थाखा होननानै बायनानै मोननो हाबाय दा बिनि बागैनो आपडेटखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों मानो होनोबा चिफ मिनिस्टार बिथाङा नोंथांमोननिसिम माने लाइभआव फैनानै एबा बिथाङा नगाव ना माबा मोनसे जायगानिफ्राय बिथाङा माने बेखौ रिलन्च खालामहरनाय जादोंमोन दा बेवहाय बिथाङा माखासे बाथ्रा बुंहरदों दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम दायो बुंनो सानदों जे नोंथांमोननिसिम दिनै दालि सिनिखौ होनाय जाबाय 100 थाखा फैसायै 70 थाखा जाबाय मुसुर दालिनि दामा 1 केजियाव दा बिनिफ्राय सिनिनि दामा 30 थाखा केजियाव नोंथांमोना मोननो हाबाय गासै माने 100 थाखा फैसा होनना नोंथांमोना मोननो हाबाय आरो दालि सिनिखौ 1 केजि करे दा बिनिफ्राय नैबे संख्रिखौ बिथाङा मानि थाखाय होनो हानाय जायाखै माखासे प्रब्लेम जादों होननानै बेखौ बिथाङा बुंदों मा प्रब्लेम जादों दा बेखौ एक्जेक्टलि बिथाङा बेखौ बुंनाय जायाखै दा जेखियानो जामानो बिथाङा नोंथांमोननिसिम रादायखौ होदों भेरि सुन माने जोबोद माने एसे समनि उनावनो नोंथांमोननिसिम नैबे संख्रि होनायनि बाथ्राखौ बुंदों दा बे संख्रिखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन आरो सेप्तेम्बर मान्थनिफ्राय मोनगोनखौ एसे आसाखौ लानो हागोन माने गोख्रैनो होनो थाखाय माने थांखिखौ लादों होननानै बेखौ बुंनाय जादों दा बेनिखायनो नैबे सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना दालि सिनि संख्रिखौ मोननो हागोनखौ आसाखौ लानो हागोन माखासे प्रब्लेम जादों जानो हागौ जेनेबा बेन्डरफोरनिबो प्रब्लेम जानो हागौ जिखिनि जाया मा जाहोन दं बेखौथ' जेबो बुंनो हाला दा जेखियानो जामानो नोंथांमोना सेप्तेम्बर मासनिफ्राय नैबे दालि सिनि संख्रिखौ मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन गोख्रैनो होनायनि बाथ्राखौ बिथाङा बुंथारदों नालाय दा बेनिखायनो सेप्तेम्बर मासाव संख्रिखौबो नोंथांमोना मोनफागोनखौ आसाखौ लाबानो जाबाय नाथायबा फैसा होननानै नोंथांमोना मोनगोन फैसाजोंसो नोंथांमोना बायनो नांगोन दा बेबो मोनसे जोंहा कुइसन जानानै फैदों
बिथाङा बेखौ बुङाखै दाथ' जेनेबा मुसुर दालिनि थाखाय 70 थाखा लाबाय नङा होमबा दालिनि थाखाय दा बिनिफ्राय सिनिनि थाखाय 30 थाखा लाबाय नङा होमबा गासै बेसेबां जाखो 100 होनानै नोंथांमोना बायनानै दिनै मोननो हाबाय दा बिनिफ्राय जेनेबा सेप्तेम्बर मासाव संख्रिखौ होमारोबा जेनेबा हमनानै लाबाय होगोनखौनो दा बे संख्रिनि थाखाय एक्सट्रा आरोबाव चार्ज खालामगोन नामा संख्रिनि थाखाय 10 थाखा बेबायदि फैसा लागोन नामा दा मोनसे बियो गिदिर कुइसन जानानै फैदों सिगाङावथ' नोंथांमोना जेनेबा 100 थाखायनो दालि सिनि संख्रिखौ 1 केजि करि मोनजोबनो हादोंमोन नङा होमबा दा बेनिखायनो बे संख्रिनि थाखाय बिथांमोना 10 थाखा फैसा लागोन ना मागोन दा बेखौथ' जेबो बुंनो हाला दा बेखौ माने मोजाङै चिफ मिनिस्टार बिथाङा बुङासै आरो 100 थाखायनो नोंथांमोना मोनजोबनो हागोन दालि सिनि संख्रिखौ ना आरोबाव 100 नैबे माबानि थाखाय संख्रिनि थाखाय आरोबाव एक्सट्रा फैसासो होबावनांगोन नामा दा बेखौ दिनैसिम मिथिना मोननो हानाय जायासै दिनै बिथाङा बेखौ बुंनांगौमोन बायदिखौ आं मोनदों दा जेखियानो जाया मानो आं बेखौ सानाखै संख्रियाथ' इसेबां आरो दामबो नंखाया 10 थाखा केजियाव नोंथांमोना मोनगोन दा बेनिखायनो बे 100नो बेखौ इनक्लुड खालामगोन बायदि आं मोनदों सिगाङाव जेरैबायदि नोंथांमोना मोननो हादोंमोन 100 थाखायनो दालि सिनि संख्रिखौ दा बेबायदिनो नोंथांमोना मोनगोनखौ आं आसाखौ खालामदों जुदि संख्रिनि थाखाय एक्सट्रा आरो जुदि फैसा नोंथांमोननिफ्राय लाबावोबा बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन होननानै बेखौ बुंनो नांगोन इलेक्सनाव होनाय रादायखौ बिथांमोना गोख्रैनो मावफुङोबा जोबोद मोजां जागोन आं बेखौथ' सानो मानो होनोबा इलेक्सननि समाव नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन दालि सिनि संख्रि जानाय थावखौ जोङो सरकाराव फैनायनि उनाव फ्रि खालामना होगोन होननानै नोंथांमोननिसिम रादायखौ होनाय जादोंमोन नाथायबा दिनैसिम नोंथांमोना फ्रियाव मोननो हायासै दा बेखौ नोंथांमोना दानिया माला मोननो हागोन बेखौ नोंथांमोना खोनासंनानै लादों नैबे जानाय थाव बिनिफ्राय जानाय थावनि अनगायैबो जेसांखिनि दालि सिनि संख्रि जानाय थावखौबो लाफाबाय दा बे फ्रिखौ फैगोन बोसोरनिफ्रायसो खालामनो थाखाय बिथांमोना माने बाथ्राखौ बुंगासिनो दं दायो दा नैबे थावखौ होनोबो हागौ आरो बे माबायावनो बे बोसोरनि बिथोरावनो जेनेबा थावखौ होनोबो हागौ 1 केजिखौ 1 लिटार थावखौ 1 केजि होनलायलांबाय आङो दा बेखौ नोंथांमोननिफ्राय नाथायबा एसे फैसा लानो हागौ बायदि आरो फ्रिखौ नाथायबा एक्जेक्टलि फैगोन बोसोरनिफ्रायसो खालामजोबगोन बायदि दा बेबायदि आरो दा नोंथांमोना जायखिजाया माने एसे फैसा होनानै मोनबाबोथ' जिखिजाया थावखौ मोनबा मोजां जागौमोन बायदिखौ आं मोनो नैबे दालि सिनि संख्रि जानाय थाव दा बेखौ नोंथांमोना एसे खम दामाव जेनेबा मोनबाबो जोबोद मोजां जागोन आं बेखौ सानो देग्लाय बोसोराव फैगोन बोसोरनिफ्रायसो बिथांमोना फ्रि खालामगोन बेबायदिखौथ' जों मिथिना मोननो हाखादों दा जेखियानो जाया मानो बिथांमोना गोख्रैनो खामानिखौ मावनो थाखाय नोंथांमोननिसिम रादायखौ होदों जुदि थाबैनो खामानिया जायोबा फैगोन बोसोरनिफ्रायनो नोंथांमोना दालि सिनि संख्रि जानाय थावखौ फ्रियाव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन चिफ मिनिस्टार बिथाङाबो बेबायदिनो स्लाइडैनो बेबायदि बिथाङा बाथ्राखौ बुंदों आरो जोङो लासैनो माने गासिबो जों जा रादाय होदों नोंथांमोननिसिम इलेक्सननि समाव जों बेखौ मावफुंना होजोबगोन होननानै नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों आरो दा बेनिखायनो एसेबां गोबावथ' समथ' लानाय नङा बेफोरखौ मावफुंनाय समाव बोसोरनै गाहाम जुदि बेबायदि उनावसो मावफुङोबा नोंथांमोना बेखौ सोंखारनो थाखाय राइटआ थागोन दा बेनिखायनो आं बेखौ सानाखै जे नोंथांमोना जोबोद गोबावनि उनावसो दालि सिनि संख्रि जानाय थावखौ फ्रियाव मोननो हागोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा नोंथांमोना गोख्रैनो बेखौ फ्रियाव मोननो हागोन आंथ' बेखौ आसा लादों आरो फैगोन बोसोरनि जानुवारि मासफोरनिफ्राय नोंथांमोना फ्रियाव मोननो हागोन बायदिखौ आं सानदों आरो जेनेबा कनफार्मथ' जानानै फैयाखै जेनेबा सरकारा बेखौ बुङाखै फैगोन बोसोरनि जानुवारिनिफ्राय फ्रियाव खालामनो हासिगोन बेखौथ' बुङाखै अब्लाबो आं जा सानदों बेखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरदों आरो फैगोन बोसोरनि जानुवारिफोरनिफ्राय बिथांमोना फ्रियाव खालामना होनो हागौ बादि दा बेनिफ्राय नैबे अरुणोदय स्किमनि दा बेनि बागै बिथाङा आपडेटखौ खोन्थाहरनाय जादों जे नैबे रेशन कार्डखौ बोरै दानखावनानै जेनेबा न'खरसेयाव जायफोर न'खराव माने बिहामजो बिखुनजो दं जाहाथे सानैबो बिहामजो बिखुनजो बिथांमोना अरुणोदय स्किमनि मुलाम्फाजों लोगोसेनो नैबे दालि सिनि संख्रिखौबो बिथांमोना मोननो हायो दा बिनि थाखाय नैबे रेशन कार्डखौ बोरै दानखावनाय एबा मा आदब खायदायै जोङो मुलाम्फाखौ होनो हागोन दा बिनि थाखाय बिथांमोना दायो सानगासिनो एबा खामानिखौ मावगासिनो होननानै बिथाङा नोंथांमोननिसिम बाथ्राखौ बुंदों आरो दा बिनिफ्राय गोख्रैनो बे अरुणोदयनि गोदान एप्लाइनि बागैबो जागोन माने गोदान एप्लाइया जागोन दा बिनि बागैबो बिथाङा एसे आपडेटखौ खोन्थाहरनाय जादों दा बेनिखायनो बे बाथ्राखौल' बिथाङा बुंगासिनो दङ न'खरसेयाव जुदि बिहामजो बिखुनजो दङबा सानैबो बिहामजो बिखुनजोआ जाहाथे अरुणोदय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायो आरो बेजों लोगोसेनो दालि सिनि संख्रिखौ बिथांमोना जाहाथे मोननो हायो दा बिनि थाखाय बे बाथ्राखौ बिथाङा बुंगासिनो दङ रेशन कार्डखौ दानखावनायनि बागै आरो बिनिफ्राय मा आदब खायदा खालामनानै मुलाम्फाखौ होनो हायो बिनि बागै बिथाङा माने दायो बाथ्राखौ बुंगासिनो दङ नाथायबा बेराफारसेथिं नैबे जेनेबा न'खरसेयाव बिमा फिसाजो बेबायदि थायो नङा होमबा दा बिथांमोना मुलाम्फाखौ मोननो हागोन हाया सानैबो न'खरसेयाव दा बिनि बागै बे बिथाङा बाथ्राखौ बुङाखै चिफ मिनिस्टार बिथाङा दा बेनिखायनो आं बेखौ सानदों आरो न'खराव जेनेबा बिहामजो बिखुनजो थानाय नोंथांमोनाल' न'खरसेयाव सानै मानसिफ्रा मुलाम्फाखौ मोननो हागोन आं बेखौ सानदों अरुणोदय स्किमनि मुलाम्फायानो जा दालि सिनि संख्रि मोननायानो जा न'खरसेयाव जुदि सानैबो मोननो हायोबाथ' माने
2 केजि मोननाय जागोन नङा होमबा दालियाबो 2 केजि करि जागोन सिनियाबो 2 केजि जागोन संख्रियाबो 2 केजि बेनिफ्राय जानाय थावाबो 2 लिटार बेबादि नोंथांमोना मोननो हागोन आरो दा बेखौ गोख्रैनो खालामनायनि बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो गोख्रैनो खालामनायनि बाथ्रा माने बे बोसोरावनो जोंहा जानो थांगासिनो दङ आं बेखौ आसाखौ लादों नैबे अक्ट'बर नभेम्बर मासनिफ्राय जागोनखौ आं सानदों बिथांमोना दायो माने रायलायबाय थादोंनो आरो सावरायगासिनो दं बोरैबा खालामनो हागोन बेखौ बिथांमोना माने दायो सावरायदों जाहैबाय दा बेनिखायनो बे खामानिया नैबे अक्ट'बर नभेम्बर जायखिजाया बे बोसोरावनो जागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन आरो फैगोन बोसोरनिफ्राय नोंथांमोना न'खरसेयाव सानै बिहामजो बिखुनजो सानैबो नोंथांमोना अरुण'दय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन आरो एप्लाइ खालामनाय लोगो लोगोथ' जोंहा खामानिया गोख्रैनो जाखायो नङा होमबा बेनिफिसियेल लिस्ट ओंखारना फैबानो नोंथांमोना अरुण'दय स्किमनि मुलाम्फाखौ मोननो हायो दा बेखौबो आं नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय माखासे कमप्लेन खालामनायखौबो नुनो मोननाय जादों अरुण'दय स्किमनि मुङाव फैसा लानाय बेबादिबो माने निउसाव आं एसे नुजांदोंमोन बर' निउसावबो कमप्लेन खालामनाय चिफ मिनिस्टार बिथांनिसिमनो दा बेबादियाथ' बबे जायगायाव जादों आं बेखौथ' थोंजोङै बुंनो हाला दा जेखियानो जाया बयबो नोंथांमोना कमेन्ट खालामनानै नोंथांमोना आंनि बे भिडिअनि कमेन्ट्सआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोननिसिमबो अरुण'दय स्किमनि मुङाव दायो सोरबाफोर फैसाफोर बिदों नामा आरो बिदोंबा बेसेबांसो बिदों बेखौबो एसे कमेन्ट खालामना नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय एफा एनैयाथ' ओरैनो जेनेबा लानो हागौ 100 200 बेबादि लानो हागौ अब्लाबो आं नोंथांमोननिसिम बेखौ मिथिना मोननो लुबैदों आरो नोंथांमोननिफ्राय जेनेबा बेसेबांसो बिदों जुदि अरुण'दय स्किमनि मुङाव फैसाफोर बिदोंबा बेखौ भिडिअखौ मक्सा नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दा बेनिफ्राय नैबे निजुत बाबु आसनि निजुत मयना स्किमनि बागै गोबां फरायसाफ्रा माने आंनिसिम इन्सटाग्रामाव DM खालामना सोंहरगासिनो दं दा आं नोंथांमोननिसिम गोबांनिसिम माने रिप्लाइखौबो होबाय नोंथांमोना कलेजावल' थांबानो जाबाय कलेजाव थांनानै नोंथांमोना कलेजावनो फर्मखौ होदों नालाय दा बेनिखायनो कलेजाव थांनानै नोंथांमोना मोजाङै बुंहरबानो जाबाय आंनि मिथिनायावथ' आन्डार ग्रेजुएसनाव जायफोर नोंथांमोनानो फरायगासिनो दा नोंथांमोनानो निजुत बाबु आसनि स्किमनि थाखाय एप्लाइखौ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना थोंजोङै मिथिना मोननो थाखाय जेनेबा कनफिउजन जानानै दङबा कलेजावनो माने मोजाङै थांनानै सोंहैबानो जाबाय जोङो जेनेबा ओरैनोथ' नोंथांमोना बयबो मिथिखानांगौ कलेजाव जायफोर नोंथांमोना थांबाय थायो नोंथांमोना बेनि बागैथ' फुरा माने नलेजआ थानांगोन नोंथांमोना बेखौथ' कलेजाव थांबानो मिथिना मोनखागोन बायदिखौ आं मोनदों दा जेखियानो जाया मानो जोंहा बेहाय लिरना होनाय बायदिबाथ' आन्डार ग्रेजुएसन जायफोर नोंथांमोनानो फरायगासिनो दा नोंथांमोनानो एप्लाइखौ खालामनो हायो बेहाय सेमिस्टाराव नोङो बबे सेमिस्टाराव दं दा बिनि बागै बिथांमोना लिरनानै होआखै दा बेनिखायनो एसे मोजाङै नोंथांमोना कलेजाव खबर लाहैबानो जाबाय नङाबा लास्ट डेटआ बारलांबा आरो जारला जाहैगोन दा बेनिखायनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जायफोर आन्डार ग्रेजुएसनाव नोंथांमोना फरायगासिनो दङ पस्ट ग्रेजुएसन नोंथांमोना फरायगासिनो दं नोंथांमोना कलेजाव थांनानै एबा इउनिभारसिटियाव थांनानै एबा जाय जायगायाव फर्मखौ होदों बेहाय नोंथांमोना थांनानै मोजां खबर लानानै नोंथांमोना फर्मखौ लानानै फिलआप खालामना होबानो जाबाय आरो मोजाङै फिलआप खालामना हो आं बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनाय थाबाय दा बेथ' जाहैबाय फैसाया जिखियानो जाया मानो गोदानानो जा गोजामानो जा फैसाखौबो गोबां सोंहरो भिडिअखौ नोंथांमोना सोरबा गोबानो जोबजासिम नायजोबा नालाय दा बेवहाय गोबां सोंहरो आरो फैसाखौ माब्ला मोनगोन माबा होगोन होननानै आं बेखौ सिगांनिफ्रायनो बुंहरगासिनो दङ सिगां जायफोर नोंथांमोना मोनबाय थानाय दा नोंथांमोनाबो अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्रायनो मोननो हागोन आरो जोंहा दायो निजुत बाबु आसनि स्किमनि थाखाय गोदान एप्लाइ खालामनाय जागासिनो दङ दा बेखौबो नोंथांमोना नैबे अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्रायनो मोननो हागोन दा बेखौ आं बुंहरनाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे जिबन प्रेरणा स्किम दा बे जिबन प्रेरणा नैबे निजुत मयना स्किमनियाबो एखेयानो निजुत मयना आसनि स्किमनि फैसाखौबो नोंथांमोना अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्रायनो मोननो हागोन सिगाङाव जायफोर नोंथांमोना मोननो हानायमोन एसे आद्रा जानानै दङ मास मोननै मास मोनथामल' मोननो हानाय दा बाखिखिनि जेसांखिनि माननि नोंथांमोना मोननांगौ दा बेखौ नोंथांमोना नैबे अक्ट'बरनि 10 थारिखनिफ्रायनो मोननो हागोन दा बेनिखायनो टेनसन लानांगौनि गोनांथि गैया नोंथांमोना मोननो हागोन गोबाङानो माने सोंहरफिनबाय थायो आं नोंथांमोननिसिम भिडिअ लानो माने बेबायदिनो निउसाव बुंहरबाय थागासिनो दङ नाथायबा गोबाङानो भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखायनो माखासे बाथ्रा बुंहरनायखौ माने मिथिना मोननो हाया आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम भिडिअनि बानायनायनि सिगाङावनो बुंहरखायो बयखौबो भिडिअखौ जोबजासिम नायलां होननानै नाथायबा माखासे मा खालामो दानला दानलि नायसिगोन दा बेखायनो मा आपडेट हरदों बेखौ मिथिना मोननो हाला दा थिग बेबायदिनो नैबे जिबन प्रेरणा स्किमनियाबो बेबायदिनो सेप्तेम्बर मासनिफ्राय बेखौ रिलन्च खालामनायनि बाथ्राखौ बुंदों नाथायबा बेहाय जोंहा गिदिर मोनसे कुइसन जानानै फैदों आरो जिबन प्रेरणा स्किमनि फैसाखौ सेप्तेम्बर मासनिफ्राय सोना हरगोन ना सेप्तेम्बर मासनिफ्रायसो जेनेबा गोदान एप्लाइखौ खालामगोन जिबन प्रेरणा स्किमनिखौ बेयो जोंहा दायो गिदिर मोनसे कुइसन जानानै फैदों दे जुदि सेप्तेम्बर मासनिफ्राय फैसा हरनायखौ जागायाबा बिथांमोना जुदि जिबन प्रेरणा स्किमनि एप्लाइ खालामनायखौसो सेप्तेम्बर मासनिफ्राय जागायोबा अब्ला नोंथांमोना सेप्तेम्बर मासाव फैसाखौ मोननो हानाय नङा दा बेयो मोननै कन्डिसन माने मोननै कुइसन जानानै फैदों आरो जेनेबा गोदान एप्लाइ खालामनायासो सेप्तेम्बर मासनिफ्राय जागोन ना सेप्तेम्बर मासनिफ्रायसो फैसाखौ सोना हरगोन दा जोंहा बेयो कुइसन जानानै फैदों आरो दा जेखियानो जाया मानो गोदान एप्लाइ खालामोबा सेप्तेम्बर मासनिफ्राय नोंथांमोना खालामनो मोनगोन आरो सेप्तेम्बर मासनिफ्राय सिगांनि फैसा मोनै नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना हरगोनबा जोबोद मोजांनि बाथ्रा जाहैबाय जेखियानो जाया मानो जिबन प्रेरणायानो जा निजुत बाबुआनो जा निजुत मयना स्किमानो जा नोंथांमोना बे बोसोरनि बिथोरावनो माने
नैबे अक्ट'बर नभेम्बर बे बिथोरनिफ्रायनो फैसाखौ मोनजोबनो हागोनखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जादों टेनसन गैया जिबन पेर'नानो जा निजुत बाबुआनो जा निजुत मोइना स्किमानो जा नोंथांमोना जुदि फैसाखौ सिगाङाव एसेल' मोननानै दायो थाबथाजोबनानै दङबा ओरैनोथ' दायो थाबथाजोबनानै दंखायो दा बेखौ नोंथांमोना मोनजोबनो हागोन बेखौ नोंथांमोना आसाखौ लानो हागोन माने नोंथांमोना मोनखाथारगोन आरो आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरनाय जायो दा बेनिफ्राय स्कलारशिपनि बागैबा नोंथांमोननिसिम आपडेट खोन्थाहरनो सानदों रेशन कार्डनि गोदान एप्लाइ खालामनायाथ' नोंथांमोननिसिम आं बुंखादों बिसिडिसि अफिसाव नोंथांमोना खबर लाहै गोख्रैनो नोंथांमोना बेनि थाखाय एप्लाइखौबो खालामहैबानो जाबाय जुदि एलिजिबोलबा गिबियावनो खबरखौ लाग्रोबानो जाबाय फर्मखौ लागोना लायाखै बिनि उनावसो नोंथांमोना एप्लाइखौ खालामबानो जाबाय दा बेखौ आं बुंहरग्रोनाय जाखादों दा बेनिफ्राय नोंथांमोना नैबे एनएसपिनि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ बे मान्थआव नोंथांमोना मोननायनि गोबां आसा दङ नैबे आगस्ट मासाव आरो दा बे आगस्ट मासाव नोंथांमोननिसिम फैसाखौ सोना होगोन बादि दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो स्टेटासाव चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय नैबे पिएफएमएसआव नोंनि बे एमाउन्टखौ देखायगोन ना देखायाखै बेखौ नोंथांमोना चेक खालामना नायफैबानो जाबाय जायफोर नोंथांमोना 2023-24 एकाडेमिक इयार 2024-25 2025-26 दा नोंथांमोनाबोथ' फैसाखौ मोननो थाखाय सम जाबाय नालाय दा बेनिखायनो गावबागावनि नैबे एनएसपिनि एप्लिकेशन आइडिखौ नोंथांमोना लानानै पिएफएमएसआव चेक खालामना नायफैबानो जाबाय नोंनि बे फैसाखौ जेनेबा पिएफएमएसआवथ' जोंहा सिगाङावनो देखायग्रोयो नालाय नोङो बेसेबां स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन बेखौ दा बेनिखायनो बेखौ नोंथांमोना चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय खौरां मोननाय बादिबाथ' आरो जा सरकार नोंथांमोननिसिम रादायखौ होदोंमोन मास मोनसेनि बिथोरावनो स्कलारशिपनि फैसाखौ सोना होगोन होननानै दा बेनिखायनो बे आगस्ट मासाव नोंथांमोना मोनगोना जोबोद चान्सआ दङ आरो नाथायबा उनाव आरो माबा मोनसे रिजन खालामनानै बिथांमोना बेखौ फासयबा बेसो उननि बाथ्रा जागोन दा जेखियानो जाया मानो चान्सआ बे आगस्ट मासावनो चान्सआ दङ नाथायबा बेसेबां नोंथांमोना एनएसपिनि एसटि स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन दा बेखौसो जेबो बुंनो हाया आरो नोंथांमोननिसिम ओरैनो 1200 फैसाखौल' सोना हरगोन 1200 बेबादिनो 600 बेबादिसो सोना हरगोन ना मागोन जेबो बुंनो हाया ओरैनो जों एसटि स्कलारशिपनि बेलायाव बयबो मिथिखायो माबायदि फैसाखौ सोयो दा बेनिखायनो नोंथांमोननि एडमिसननि सायावबो बे सोनारसिगोन आरो जायफोर नोंथांमोना प्राइभेट कलेजाव फरायनाय नोंथांमोननि एडमिसन फिसा एसे बारा जायो नङा होमबा दा नोंथांमोना एसे बुरजाखौ मोननो हागोनखौ आसाखौ लानो हागोन जायफोर गभार्नमेन्ट कलेजाव फरायनाय नोंथांमोना फ्रि जायो दाथ' फ्रिबाबो एडमिसन फिसानो एसे बारासो खोनालाय लांदों आरो दा जेखियानो जाया मानो सिगाङाव जायफोर नोंथांमोननिया एडमिसन फिसा जेनेबा खमबा दा नोंथांमोना बेबायदिखौ ओरैनो स्कलारशिपनि फैसाखौ मोननो हागोन आरो दा बे एडमिसननि फिसफोरा दायो बारायनायखौ आं खोनानो मोनबाय थादों ससियेल मिडियाआव नुनो मोनबाय थादों दा बे नंमारगौना नंमाराथाय बारायदोंबाथ' जोबोद जाल्ला बेयो सरकारि कलेजफ्रावनो जुदि एडमिसन फिसा एसे बारा जायोबा बे एसे साननो गोनां बाथ्रा आरो दा जेखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम बेनि बागै खोन्थाहरनाय जाबाय दा बेनिफ्राय नैबे बिटिसिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा 15,000 फैसाखौ नोंथांमोना मोननो हाबावगोन जायफोर नोंथांमोना मोननो हायाखै जायफोर ग्रुपफोरा माने 15,000 फैसाखौ मोननो हायाखै बिटिसि सरकारनिफ्राय दा बेखौ नोंथांमोना मोननो हागोन नैबे 2026-27 फाइनान्सियेल इयाराव मानो होनोबा नोंथांमोननिसिम रादायखौ होखादों जा नोंथांमोननिसिम मोनबा गेरेन्टि होदोंमोन बे मोनबा गेरेन्टिखौ मोनफ्रोमबो माने बोसोरफ्रोमबो बिथांमोना मावफुंनायनि थाखाय बाथ्राखौ बुंदों दा बेनिखायनो बे फाइनान्सियेल इयारावबो नैबे माने बिटिसिनि सेल्फ हेल्प ग्रुपफोरा जायफोर 15,000 फैसाखौ मोनाखै दा नोंथांमोना मोननो हागोनखौ आसाखौ लानो हागोन दा नोंथांमोना बे देग्लाय बोसोरसो मोनगोन ना फैगोन बोसोरावसो मोनगोन दा बेखौ बुंनो हाया मानो होनोबा फाइनान्सियेल इयारावथ' जोंहा मार्चनि 3 थारिखआवसो जोंहा जोबो नङा होमबा दा बेनिखायनो जेखियानो जाया मानो नोंथांमोना नैबे सेल्फ हेल्प ग्रुपफोरा नैबे बिटिसि सरकारनि 15,000 फैसाखौ नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन बोसोरफ्रोमबो जायफोर सेल्फ ग्रुपफ्रानो मोनाखै नोंथांमोना मोननो हागोन दा बेखौ आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय थिग बेबादिनो बिटिसिनि 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनायाबो जोंहा बोसोरफ्रोमबो जागोन नोंथांमोननिसिम रादायखौनो होखादों नालाय दा बेनिखायनो बिनि एप्लाइ खालामनायाबो जोंहा एसे उनावनो जागोन दा बिनि थाखाय बिथांमोना गोदान सिस्टेम लाबोनायनि बाथ्राखौ बुंगासिनो दं दा बेखौ आं नोंथांमोननिसिम सिगाङाव खोन्थाहरखांखाबाय दा बिनि बागै आरो गोदान आपडेट ओंखारना फैयाखै दा जेखियानो जाया मानो आं बेखौ नोंथांमोननिसिम बुंहरदों आरो नोंथांमोननिसिम जेरैबायदि रादाय होदों बिथांमोना बोसोरफ्रोमबो जेनेबा फैसाखौ होगोन होननानै दा बेनिखायनो बिथांमोना खोथा होनायखौथ' मावफुंखानांगोन नङा होमबा दा बेनिखायनो नोंथांमोना गासिबो रेडिखौ थाबानो जाबाय एसे उनावनो जोंहा एप्लाइ खालामनाय जागोन नाथायबा प्रसेसआ एसे जोंहा चेन्ज जासिगोन आरो 2 लाख फैसानि एप्लाइ खालामनाया दा बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्टआव नोंथांमोना कमेन्ट खालामना सोंहरदो आरो बे भिडिअखौ नोंथांमोना बयनोबो शेयार खालामना होबानो जाबाय आरो नोंथांमोना गासिबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्किमफोरनि आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों मोननो हायो ओरैबायदि माने बोथोरा गरम जानानै एनार्जिबो गैलायलांला बाथ्रा बुंनायानो माने फुथिलि लाङासैसो आरो दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम दायो माखासे आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय गोजोन्थों